खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 आघन 1436 मायथाइ एबा 14 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बांद्राय रां बाहायनाय समाव एसे सांग्रां जा। मोनसे सावस्रिनां जिउ राहा नाजाव। बेयो साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। प्रम'शननि खाबुआ बांगोन। राङारि थासारिया मोजां जागोन, नाथाय रांखौ सोलोजों सामलायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। वृषभ राशि। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव गोदान मोनफुंनायफोर मोननो हागोन। नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। रां थिसननायनि सिगां मोजाङै नायबिजिर। माखासे थागिबिफोरा लोगोफोरजों दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। सम्पथिजों सोमोन्दो थानाय खाख्रिफोरखौ रैखाथियै दोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। मिथुन राशि। बांद्राय खरसानि थाखाय गोसोआ गोजोन गैयै जानो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। सोलोंथायारि हाबायाव नोंथाङा मोजां फिथाय मोनगोन। नोंथाङा गोदान हाबाफोरखौ जागायनो हागोन। राङारि आयदाफोराव एसे सांग्रां जा आरो सोलोजों रां बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नखर आरो लोगोफोरजों दावबायनायनि बिथांखि लानो हायो। माखासे थागिबिफोरा आजै-आजौनि सम्पथिखौ उनमोनथाइ महरै मोननो हागौ। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव गोदान मोनफुंनायफोर मोननो हागोन। मोजां मोनग्रानि बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासं आरो गोसो हमथा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। राङारि आयदाफोराव फिसा-फिसौ जेंनाफोर जागोन, जाय नोंथांनि जिउ खुंनायाव गोहोम खोख्लैनो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे गोजोन जिउ बारहोगोन। साख्रि आरो फालांगियाव दावगानायनि खाबु थागोन। हारसिं थागिबिफोरा सोरखौबा गोसो गुदुं लोगो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा जिउ राहायाव गिदिर जाफुंसारनाय मोनगोन। दावबायनाया जाथावना जागोन। सम्पथिखौ लानानै नांलाय-खमलाय जानो हागौ। गावनि जिउ राहायाव गोसो हो। गुबुनखौ मदद होनो साखाफारा जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। तुला राशि। सम्पथिखौ फाननानै एबा भारायाव लानानै रां मोननो हागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबानि मोजां फिथाय मोनगोन। नोंथाङा जाफुंसारनायनि सिरि गाखोगोन। आयआ आयनि गोबां फुंखाफोरनिफ्राय फैगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। गोदान सानस्रिफोरजों मावख'नि जथुमफोराव बाहागो ला। बेयो जौगानायनि गोबां खाबु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। गोजाम रां थिसननाया मोजां फिथाय होगोन। सम्पथिनि बागै नांलायनाया जाथावना। आबेगथिखौ एरायना था आरो जेबो थिरांथाखौ गोसोआरि महरै दाला। मोनसे सावस्रिनां आदार जा। नेमबादियै ब्याम खालाम। बेयो गोहोनि थाखोखौ लाखिगोन आरो नोंखौ सावस्रिगोनां लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों बादाम गाब। धनु राशि। गाज्रि हुदाखौ नागारनो नाजा। रां रैखा खालाम। नाङै खरसाफोरखौ बाङाइ खालाम। सम्पथिनि थिरांथाफोरा गोबाव जागोन। सोलोंथायारि हाबायाव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। समाजारि हाबाफारिफोराव गोसो गुदुंयै बाहागो लागोन। रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय थियारि जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि।
फालांगियाव मुलाम्फा जागोन। न'आव माबा मोनसे फालिथाय एबा हाबाफारि फालिनायनि थाखाय खुसिनि आबहावा थागोन। गोलाव दावबायनायनि खाबु थागोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां नांलायनायफोरा बांनो हागौ। इसोरारि हाबाफोराव गोसो जानाया बांगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों माखासे जुनिया सानथांखिफोर बानायनो हायो। बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कुम्भ राशि। गावनि खरसाखौ सामलाय। न'आवनो मोजां हाबाफोरखौ खुंनो हायो। सम्पथिजों सोमोन्दो गोनां नांलायनायफोरा जेंनाखौ बांहोनो हागौ। सोलोंथायारि हाबायाव नोंथांनि दिन्थिफुंनाया जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। जिउ राहा दावगानायनि सनानि खाबुफोरखौ आबुं मुलाम्फा लानो थियारि जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। नखरारि बिबानफोरा बांगोन। सोलोंथायारि हाबानि जेंनाफोरखौ सौसिगोन। फालांगिया गोसारगोन। गावनि रां बावजानि फारसे गोसो हो आरो जेबो सानालासै रां बाहायनाङा। गारिखौ सांग्राङै सालाय। जुलि जानाय जिउआव गोजोननाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।